पिपल हानजाया सरकार फैनायनि ओंथिया बे नङा दिनै नोंथांमोना सोरबा बेवहाय बिपिएफनि सापर्टार दंबा नोंसोरनि लाइफखौ जे धंस खालामनो नागिरदों नोंसोर दे एबारनिफ्राय मोनजाथारलानो बे खोथाखौ सिन्था खालामनो नाङा नङा होमबा सोलाय सोल' आंहाथ' गिदिर खोथा दं नोङो ओरै फैदो नोंगोना नङा फैदोलाय राइट टाइम राइट डिसिसन दा बेनो हटिक समय हटिक सिद्धान्त बेखौ दिनै हिमन्त बिश्व शर्मायाबो लादों हिमन्त बिश्व शर्माया मामोन कंग्रेसनिमोन बियो नङा कंग्रेसनिमोन बिथाङाबो 15 बोसोर कंग्रेसआव थाबोबाय बियो मिनिस्टार जाबोबाय सासे चिफ मिनिस्टार बायदि सालायबोबाय बियो आसामखौ कंग्रेस सरकाराव थानानै किन्तु नुबाय 2016 मायथाइयाव जानाय नंलिया माथो जानाय नंलिया बे समावनो एरायखानांसिगोन नंगौना नङा एरायनानै ग्रोब बिजेपियाव फैलायबाय नै आरो एबार सिन्था खालामबायदों इयो देरहाबायबा ग्रोब कंग्रेसआव थांफिनलायबाय बेसो खायदा गोरोंनि खामानि जुदि नों सानोबा नाङाबो जायाबो आंनो नोंसिनिखौ दे जोंना बिपिएफआ देरहायाबा उन्दुना थानोसै आरो 5 बोसोर बे जाम्बानिसो खामानि बिदिखौ बुथारखानानै दोननांगौ खायदा थानांगोन ना मानसिया नङा होमबा खायदा थानांगोन जायजों थाङोब्ला लाब जागोन बेजोंसो थांनो नांगोन नंगौना नङा जायजों थाङोब्ला नोंहा लाब जागोन बेजों थांनांगोन जोंनिया बर'फ्रा बेबायदिनो एखेबारे बिराद गरा नांगौबा बेयावनो थैगोन ओरै जालायलाङो दाबो पिटिसि दंलायबावो जोंनिथिंजाय एसएफआइनि मानसिफोर दं जोंनिथिं एखेबारे बोराय बोराय आरोखि एसएफआइ माबा सिपिआइएमनि मानसिफोर दं आरोखि दा बेबायदिजोंलाय बोरै जानो नङा होमबा जों सोलायनो रोंनांगोन ओंखायनो होननाया जों सोलायनो रोंनांगोन सोलायनो रोङि मानसिखौ मा होनना बुङो इंराजियाव आउटडेटेड होननानै बुङो ने दिनैनि दिनाव जों माइखौ माजों सौवो दिंखिजों सौवो खुनुदिन नुफेराखै बायनानै मोनाथ' दिंखिजों माइखौ बोरै सौवो गोदो फुङाव गग्रेग्रेखौ होननाय लोगो लोगो हिनजावफ्रा एखेबारे गेगेर गुलदुम माबा फुदानो सौफालायलाङो होनना खोन्थायोमोन फुदानो माइ जावफाबाय थादोंहाय मादै जानानै बेफोरखौथ' बिसोर मोनथियानो नङा होमबा बे जाबाय आउटडेटेड बे गोजाम खान्थि बियो दिनैनि दिनाव माइखौ माजों सौवो होनबाथाय मिलजों नङा होमबा राइस मिल बेखौसो होननानै बुङो नङा होमबा आप टु डेट ना हमना ला नैबे आदैमोना गावसोरनि समनि खोथाखौ सिन्था खालामबाय थायोबा दै नोंसोरनो दासो साइकेल मटर साइकेल नांगौ गोदो जों इसिनि हाब्रुआव लामा गैयियाव जोङो स्कुलाव थाङोमोन नोंसोरनो दासो साइकेल नांगौ बाइक नांगौ आप टु डेट जा नङा होमबा जों जि सानदों बेखौ सानफाबाय था जों साननायजों जुदि सानफाबाय थानो रोङाबा सेंग्राफ्रा जा सानदों दिनैनि दिनाव जा सिन्था खालामदों बेजों समान सानफालांबाय थानांगोन होमबासो नों आप टु डेट जाना थाबाय थानो हागोन नङाबा नों थाब बोरायगोन नङा थाब बोरायगोन आं बिदि होननानै बोरायखौ सिख्लाफोर गोसोथोनो होआखै दे साननाय हनायखौसो आप टु डेट खालामनो होदों आं दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन जों सोलायनांगोन दिनैनि दिनाव सोलायनायालाय मा गिदिर बाथ्रा नङा होमबा गोलावथार बुंला